Hi everyone, good morning and welcome back to my Konsuria YouTube channel. Kulumbai, lebih murah kan alai lagi fur, kayak nak pasti kumar na, kau yang menang ah. So, kulumbai, ini teman kau ni channel aku arwah pin kau coba orang nak mer na lagi fur. So, jadi video anja hibai mana mai guys, jadi share na, jangan punya film na jadi kai kan are. So, bekon ini teman jadi share kan nanti ang. So, teman juga ini video kan nanti macam mana, paham interesting mana, nanti jadi share macam mana berna. So, dari dalam kurang video ko start kalam na channel. Kalele, megon tu tep, betul kalau yang selai. Megon aku sebenarnya lagi ni baru sih sebenarnya. Musuh titi, musandra ke badal bersapi Juli, caben kopani. Ang na blouse lagi di tale, kerja yang. Lagi saya kini gan aku biang ukan itu oleh badan. Máy ơi, sao ai thằng máy kia nhỉ? Mắm là cái này yo. Rai nei lego ke hasin ko dia go go ne na thimu ko nei to thimu ko go ne ya si busu jai ar na bin de ya ko Yang deh, kalian nih kumrat sudah. Sisa bedor faza, Sampai jumpa jalan deh. Saya sabedor, jangan sesuatu sebagai taus. ruganan minggu apa le? Cepet dah boleh. Kamu zaman si hai nama. Kalau mau orang mana kecil gak Kamu orang kamu zaman ni wah. Mamang kroi. Kumrat dah. Sesa selalu but ada. Pulang le nanggo, ma dia jarang kai show. Ai lung dende. Nai le gafar जों kamzan video na arna, ओमफ्राय दा थांफिनसै माइ गायनो. मेगनफोरा बोरै बुजुबखो? गोलोमदै हाबनानै. गोथाव जानानै एबार फुंजोबसिगोन आरोना गोथाव ओंख्रिखौ दैज्लां बोथोरावसो मोनजायो आरोना बयनिबो न'खर हाजिरा गायबाथाय मानो होननानै बुङोब्ला दैज्लाङावसो माइ गायनानै हाजिरा खामला मावनानै मोनजायोना नङाबाथ' मोनजाया गोथाव ओमफ्राय दा मा जाखो नोंथांमोना नुखाबाय बिदिनो गोथाव संनो हायो खस्थ' मावो नालाय ना मा होनो जोंहा बिमाया गायगासिनो नै आउ गायनो मोजां मोनदों दिनै मोजां जादों गायनाय बोथोरा बिराद साफा जानानै माब्ला हागोन ओरैबायदि गुवार एबार आंबो गायबाय थानोसै आरोना आंखौ थिखांनाय दंथ'रि आंबो खेबसे थिखांना खोनसेनि र' नोंथांमोननो आंखौ गायफ्लादो होननानै दे गायफ्लायाखै आङो गायथारदोसो गायथारसै आङो एबार गस्ला गाननोसै आङो गोसोम जागोन नङाबा गस्ला गानना फैनि र' आंबो गायनोसै गायफ्लादो होननानै बुङो ना ओंखायनो बुंबाय आरो आं गायफ्लादो गायथारसै नै मालाय दोनफैलिया
बुथुमो मालाय आसुगुर हाग्रा गोलाव गोलाव गाबोन हालासिगोन दैज्लांनि फोथाराव समायना नुथायजों सना नोंनि थाबायलांनायजों हाब्रु नांसिदिया खनासे थाबावबाय निकिजा हास्लाबासो दिनै गाबोन गायसिगोन दब्लायसे थाबायखि जाबा थांफिनलायनोसै गायखांबाय नालाय मोनालायबाय नालाय गाबोन गायफिनफैलायनोसै मोनालायबाय नालाय थांलायनोसै आरोना न'आव बिदिनो थांलाय फैलाय गायलायबाय थानांसिगोन आरोना दैज्लां बोथोरावलाय ओमफ्राय बिदिनो भिडिअखौलाय बेसेबां थानो थांलाय फैलायखौलाय गायनायखौलाय नङा होमबा बेनि थाखायनो आंना ब्लगा थाथ'लायसिगोन आरोना साननैसो हायोब्लाथाय लाबोगोन आङो लोगोफोर साननैसो नेथ'नांसिगोन आरो आंनि ब्लगखौ नुनो थाखाय स' आरोना नायबाय थानायखौलाय बेसे नायनो बरिं नाङोना बेनि थाखायनो दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो लाखिथ'नोसै लोगोफोर स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोलियां गोलियां जादों आलिया थाबायदों मार मोजां जादों आरोना जायगाफोरा नुयो फोथाराव थाबा बिराद मोजां मोनो स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनलायसिगोन दे बाय बाय दे थांफिनसै जोङो खावसे गायबाय सोमनाय बायदि नुखालायबाय स'